जों खाम दंखला कीर्तन ते चिनी सेलाई मेशिन केसिउ फुटबल ते चिनी चिराय रक बफायजा को जागो बरनि बागै फुटबल सुस रक ते ककजाक नाय मानै बादुखुं अमरक बसुं तुबजाक के जों वानसुमानि जे जों दिनाव जागाव कक सिमि खोनालायावै रोसा मुंतुब रक तुबलायखांकै जाखामहिनि किन्तु नाय मेनि जों जागाव वानसुका जे आबुनि सिलाय जेहेतु दिबर प्रोग्राम बा ओंखाय जों जतबायनो मिलायलायै आसुगलायै जे दिबरनि माइ सालायखैसो जावानायनि गाबोन बागैनो दिनाव जागाव नरनि बागै जों इएम साहेब बाय मिलायलायै अ दिबरनि माइ फातिसा जानायनि बागैबो नरनि बागै आयोजन खालायखा जतननो कयनाय माइ चायावै केवताथानि मानै मानमानि याकुलबो जों मानै बागबाय मानि याकुल जों जतन अर एकलगे जों जतन थानसाखाय आसुगै जालायनाय माइ रक सालायखांखाय जों सम्पर्कबो गाहाम फायो बेतिनि अ मानै जों जे बागना थाङै दङ अ जागाव जों कुनु कालार बतामो पार्टी खाय बतामो धर्म खाय आबनो जों वानसुयावैनो बखा कुवार बाय खालायै जों दिनाव जागाव चार्च मन्दिर जे नांमानि जों दिनाव बागखा अथवा बागनाय जों वानसुगो चिनी आमसेनि लुकुरकबो बेन पार्टी तैफानंथुं कीर्तन तैफानंथुं चिनी स्रायक थुंमंनि बिसिं तैफानंथुं जों निजिनि याकुंबाय बाचानानि जों किसि साफानो जों उपार्जन खालायनानै आं नाहारमंनो वानसुगैबो जों दिनैनि अ डिस्ट्रिबिउशन प्रोग्राम बे शुधु अबहाय मानै खोनै बागदानि सिनि चिनि नाहारमंया चिनि बरम गोनां इएम अलरेडि सावै थांखा आबनो कारिबो जों गोबांमा चिनि एमएलए एकेबारे एमडिसि फानबाय मन्दिरक तांगैरिबो मन्दिरनि सिरिरक तांगैरिबो लामारक खलायरिबो अबतो दङनो ते जात्रि सेररक खलायरिबो अबतो दङनो बे मिया अ जागा लामप्रा हातियो चिनि बरम गोनां एमडिसि नि फानबाय अलरेडि कैसा कीर्तन खलायजानाय जागा आमो जों मिया अ जागा उद्बोधन खलायनायखा तो हायनो गोबां मानसिनि सरस्वती रग दुर्गा मन्दिरक जों खलायलायो जों थिनांगौ तेबो चिनि चार्च रंनोबो जों तांनानै बाक्सा हाबदान जाक जों एप्लिकेशन रिजार्भ दङ आबरकनोबो जों खलायजानाय बागै चाइटकनाय अबयस्यय चाइटकनाय बेतिनि मानै इन्स्ट्रुमेन्ट बाखा तै जों चिनि आमसायनो लामा डेभलपमेन्ट खलायखा चिनि आमसे जों स्कुल खलायखा लामा खलाय दङ ते बोसोरगांनि साल' चिनि तेबो नाहारमं दंनाय शुधु अमसिमिया गोबांमा गामियाव जे दैमाया दंबाय मारो 90% पारा न दाबो दैमानो बिशेष खायै जों चिनि हाथायाव दं जागानो दैमान दं जेता जों लायथांनाय सालदाव बर वानसुगिमाया जे नगो जों दैमानानै किन्तु दिनि जत जागावनो दैमानानै दिगे थाङै दङ दैमानैबो दङ ते कयेकटा पारा दंखो जे पारा रग दाबो दैमान फैगा जे कारण दंगाबो चिनि तेल दैखर नवीन चौधरी पाराव दैमानियाफ्राबो जों सायमानो कारण आबो इनोवेटिव सिस्टम खाय पाइपलाइन बाय खायमाब्ला गा आज सेम लामावनो दाबो पीडब्ल्यूडी नि पिसनि लामा खाय दङ जेता रतनपुर पाइनाय चिनि बरम गोनां इएन सामानि गा आ लामा चलिनान बागे आ पाइप रक बेबा उठोगैमा सिगा ते दैनि प्रेसार जेतु 10 गरेनि हाथाय रक कम सुगिया गा आ जागाव जों दै रहरनानै गे आ प्लास्टिकनि पाइप रक फाटेवै थांगो आबन बागे आरो जीआई पाइप फेबान बागे दाबो ग्रेडि खाय दङ गे जीआई पाइप बायके नक जरा जों पेन्ट्री खरनि बरबो दै मानै माननाय गा आबन चिनि नाहारमं दै कारेन्ट लामा अमहाय बेनिफिशियारि अमतो कन्टिन्यू रिवैनो थांनाय किन्तु नरनो आं सानानि मुसुमानिखाय जों पुरा सेयक सानानि yok sama मानानि मुसुम चिनि बुबाग्रानि लिडारशिप जों yok sama मानानि मुसुम अ हाव चिनि पलिटिकल पावर जों मानानि मुसुम तिनि विधानसभा 60टा सीटनि बिसिं चिनि मात्र 20टा सीट चिनि तिप्रासानि बागै खातिजा 20टा कप्लाय माबाय जों पलिटिकल पावर चिनि थानि गरै डेमोक्रेटिक कान्ट्री
গণতন্ত্র দেশ যে সংখ্যা গোबां বন রুল খায় তিনি চিনি ত্রিপুরাও চিনি ইয়াগো পাওয়ার করিকা হয়তো जों ফ্যাক্টর नि मानो চিনি বুবাগ্রা তাম সাইতংবা जों 20টা সিট হিনপানো जों जुदि थानसा तङै मानखांखाय চিনি मानथाय जों अबयस्सै न माननाय फियाबा जों तामुनुक চিনি टिप्रासाराव होखाय बेसिरभाग न जों गरिब अंशनि बरफ रां पैसानि बियाल दङ चिनि थानि हयतो बाक्सा परिउइ चाकरि कतर कतर मानै डक्टर इन्जिनियार एडभोकेट हाकिम अमाहाय कतर कतर माने पोस्ट चाकरि खालायै दिनै आगरतलाव 3 ताला 4 ताला न ताङै दङै मानानो अब किछु संख्यक चिनि गामियाव जुदि 20-25 फेमिलि दखाय आ 20-25 फेमिलि बिसिं मात्र 2-3 फेमिलि अमाहाय जों नुगो आगरतला हाय जागो ताबु चिनि टिप्रासा कम से कम 1 लाख रक काछाकाछि दं बो जेकुनु भाबे थानो उपार्जन खायै इनकाम खायै निबिनि नुखुंसालगै हयतो आगरतलाव बाक्सा सेटेलनि थानाय आमते हाय जों बर'रावबो नुगै दं इनके जों तिनि त्रिपुराहाव जेबाबे नरजागै दङ जेबाबे थुंजागै दङ आबो जों गामियाव जारा दङै दंनाय आबो जों जत बुजियाखै जों जे ताबो मिनिस्ट्रियाव हाबजा जों त्रिपुराम थानि एमएलए गै बुबाग्रानि नाहार बुंबाय बुबाग्रानि वानसुं बुंबाय नरकनि आशीर्बाद बाय जों तिनि एमएलए माने आगोल बुबाग्रा मिनिस्टार सोनामका एमएलए नि बिसिङो 13 जन एमएलए नि बिसिङो सिमनानि एमएलए नबो तिनि मिनिस्टार सोनामका इ मिनिस्टार ना सिमिना चिनि नाहार बुंया बुबाग्रानि नाहार बुं मिनिस्टार सोनामनानिया बुबाग्रानि मेन नाहार बुंगे अ हानि बोसारक न जों बाहायके मोथांनानि आबसिनि बुबाग्रानि नाहार बुं जों लाइथांनाय सालाबो नुखा जेफोरो कांग्रेसनि आमालावबो नुखा सीपीएमनि आमालावबो नुखा ताबु बीजेपीनि आमालावबो नुगै दं जे टिप्रासा मन्त्री फानो कुनु खालायनाया टिप्रासानि बागै स्राय स्रायके का आबुनि बागै न मन्त्री एमएलए आबो कतर्क गया कतर्क अ हानि बोसारक न बाहायके मोथांनानि आबो चिनि बुबाग्रानि मेन नाहार दं ताबु को उलबो जों नुगै दङ चिनि बरक जेहेतु गरिब चिनि बरक जेहेतु गामियाव दंजानाय रां पैसानि बिया आबुनि बागै जे राजनैतिक जातीय राजनैतिक बदलक जोंनो थुंथक जागौ बाहागै थुंथक जाग जों कुलगियान तमनि जराव निनि नुखुंगो फायै ननो 5-10 हाजार दिमा बायनो नों बिनि दिगे थाङै पायो ननो वाक्त फुन रिमा बायनो जों थानसा दङै माया लामा फेरि थाङो जों जे फेरनाय बाबा बायदङैनो फेरो कारण बिनि थारि रां पैसानि आसिका अभाब अ अभाबनि बागैनो जों दिनै डिवाइड इङै दङ माने खागजागै दङ आबुनि बागैनो बुबाग्रा मुसुं जागो टिप्रासाराव नबा गोनां खालायनानै जों नायनायदि सारा पृथिबीआव जे देश जतनि सोलाय गोनां आ देशआव कुनु दिनै जुद्ध गैया दिनै दुबाइ आरब कान्ट्रि आं बुबाग्रा बाय थाङै नायि फायका माने बुबाग्रा जोंनो देश फुनुमानि कारनाव न जे देशआव गोनां गोबां जे देशआव 100% गोनां आ देशआव कुनु गुलुगुल बंगिया कुनु क्राइम बंगिया बुबो बोलाया बावा वालाया खाजाफै बंगै थांगिया आं नुखा दुबाइआव जिरो क्राइम माने जोंथ' चिनि त्रिपुरायावथ' दिनाव कयटा क्राइम बंगै दं चिनि भारतबर्षआव दिनाव कयटा क्राइम बंगै दं जों नुगै दं ताङै कारण चिनि थानि अभाब जों खरकसा बायते खरकसा वालालाय अभाबनि बागैनो किन्तु दुबाइ हाय कान्ट्रि दुबाइ हाय देश रग खरकसा बाय खरकसा केबो वालाया ताङै बर जत्तुसे कोटि कोटिनि मालिक मानसि ओंखाय तामनि बागै वालायनोबा
त्रिपुराबो जों तिनि जे अ हल तंनाय र जों अर थानि जतनि याकनो 10 कोटी रां तंखांखाय जों तिनि केने के केबो वालायनानि कक सालायग्ला खामोन जों तिनि ताङै वालाय तंबा ताङै कक बांलायबा ताङै खरसा कक मिलिलायांबा कारण आमनो जों गरिब जों गरै तिनि एडिसिओ चिनी त्रिपुरामो थानी अथॉरिटी बाय सीएम ईएम एमडीसी तंगो किंतु चिनी थानी प्रत्येक बछरनि बाजेट से मात्र 600 कोटी टाका त्रिपुरा राज्य जेटा स्टेट गवर्नमेंट बिनि बाजेट उंगै तंगैखा 27000 कोटी टाका तो ताकलाय चिनी त्रिपुरानि त्रिप्रासारक थानसा तंगाबाय नरक बेबाक जोंनो आशीर्वाद खायनाबाय अ थानसानि बिसिंकै एकर्ड मानी बाय ताबुक एडिसिनि बाजेट ताकलाय तब 1800 कोटी खलाई रहरका आपातत जों आशा खायो जे केंद्र सरकार ते राज्य सरकार जोंनो फाइनाय सालो चिनि एडिसि हापांनो बेतन रिनारनि अभाब लेता खलाई दं आबो जों वानसुगु आशा खायो चिनि एकर्ड जुदि साइन इंगै थांगांखाय जोंनो डाइरेक्ट फंडिंग रां रहनानि व्यवस्था खलायखांखाय जों चिनी त्रिप्रासारक तेकिसा चिनी पकेटो रां फाइनाय रां फाइखांखाय तामंनाय जों मटामटी चिनी बोसोरावनो परिरिनानि शिक्षित खालायनायनि बागै जोंबो स्कुल काहाम काहाम रगो परिरि माननाय जों जेबाबे ताबुक त्रिपुराहो नुगै दङ जे चिनी बुबाग्रानि बिसिंखै अ थानसानि मारिनो जों केबो कलक खायथालांनानै जों जाते केबो जों लुबो क्लायै जों अरय परय नियातेकै सामुं खालायनायनि बागै चिनी बुबाग्रा ताबुबो कबोगै दंखो ताबुबो चिनी बुबाग्रा हानि बागै एडिसि एरियानो जोंनो लेन्डनि अधिकार हा बागनि अधिकार एडिसि हापांनो रेडि इनि एकर्डो साइन खायजाक दङ ताकरो बुकुरो आमनो जों बुजिना नांनाय बुबाग्रा साइतबो बिनि तो हानि कुनु दरकार नांगया बिनि आगरतला हाय एरियावो म्युनिसिपालिटी एरियावो 30-40 कानि जागा दङ बुबाग्रानि बिनि हानि ताम दरकार शिलंगो मेघालय महाराजा बीर विक्रम बिनि थागु बिनि दादु पाइकलांमा जागाराव प्राय 40 থেকে 42 कानि दङ आरोसे कलकाता दङ 16-17 कानि एकदम पूरा सिटी कचार टाउन कचार गबो आबरो साव आरे आनि बे तामै जागानि दरकार नांबा आं जागानि बागै अर लराय खाय दं बुबाग्रानि वानसुम अमनो आनि तो जागा साफिसियेंट दङ आं तंगै थानानै चावै थानानै आनि जागानि कुनो अभाब करै किन्तु जागानि अभाब साबिबा निनि आनि तिनि अ हल तंनाय र जारा अक्रा साकरा फायजा आं नरनो सुनानि मुतु जे निनि नक थाय नोंजे ताबुक तंगै तंगनि नक अ नकनि कागज तिन थानि तो दं फुनु गेमानो चिन्ति प्रशान्तनि केबोनि थानि करै अथच जों सावै दङ म आनि हिने या अमो हायबले जे त्रिप्रासा एरिया वखाय तहसिल ऑफिस करै आमति याबले त्रिप्रासा एरिया वो तहसिल ऑफिस दङ चिनि चांदपुर तहसिल ऑफिस दङ सानखला तहसिल ऑफिस दङ ब्रह्म जगा चिनि हेजामारा तहसिल ऑफिस दङ खरग बोसोर थां तहसिल ऑफिस निजिनि जागानि कागज नामनानि बागै केव थांगिया मोहनपुरनि तहसिल ऑफिस जों थांखांखै वानाव बंनि तहसिल ऑफिस हरखाय सालब्रुम बरक से तागियो तांगै बरक जागानि कागज नामनानि मुसुं जागो जागानि जिनि बान्ता खालायनानि मुसुं आनि दादुनि जागा आनि बाबुनि बुमुगि सेंयाखो आनि बुमुगि बुफ्रुंनाय कलेज परिफ्रुं सिनि अ ककनो आं साबां तिनि आनि बयस 46 कासाकासि जेफोर जों कलेज परिव आफ्रुं सिनि सामां टीवी दूरदर्शन प्रोग्राम काय साव अवेयरनेस प्रोग्राम काय साव कॉलेज नि प्रोग्राम काय साव कामी लीगल अवेयरनेस कैंप आइन सचेतनता शिविर खलाय साव साइनायले किन्तु खरगुसले खलायबा आमसे मेन इम्पोर्टेंट बेके तिनियाव जागो जों जरा फाइनाराव जों तो केबो पारानि सिनि हिमै फाया एक्सेप्ट
গানা চিনি সুরেন্দ্রনগর বা বৈকুণ্ঠপুর বিচিনি বাদে এতে বেবাগ নতুন হয়তো গাড়ি হয়তো বাইক হয়তো অটো যেসব মাল খুঁবাই থাই হয়েছে আনি তিনি আনি বাইক নি কাগজ আনি আগত কিন্তু ও जों फरायसालियाव पुलिस कासुदि नन बाइक कासो ओइ बाइक नि रेजिस्ट्रेशन फुंदि जों पकेटनि गारि फुनु मानो इको आनि रेजिस्ट्रेशन दङ जे मालफुंनि दाम मात्र 1 लाख 1.5 लाख नानो दिनै बाइक मालफुंनि दाम आमनिखै जों रेजिस्ट्रेशन दङ जे रेजिस्ट्रेशन जे मालफुं जोंनो सारा जीवन लगेरिया जे मालफुं 10-15 বছর পরে এখানে जों কিবি মারিও নষ্টঙ্গই ব ইঞ্জিননি মানৈবা আবার নষ্টংনাই ন কিন্তু যে মানৈ চিং মানে থুইয়া থাক জরাতেই লগেরি থানাই অ হা जों जे तङै तो माने नक थाय आं दङ आंनि बुसा दंनाय आंनि बुसुक दंनाय आंनि बुसुकनि बुसुक दंनाय आबुनिखाय जों रेजिस्ट्रेशन देखायखै रै चिनि वान सुमुंबाय बुइनि वान सुमुं जों नाय नायदि जों बजागा दं बरक बजागाव दं आंखाय अखम साव आं कलेजाव परिफ्रुनसिनि जों जे ताबु पजिशन खै जा बुइबाय खकक जागा हिनो बुइबाय गुप्रा साफ्रा खलाय जागा हिनो बुइबाय नर जागा हिनो खिब जागा हिनो जों जे खलाय जा तंमानि आबो चिनि चरित्रनि बागै जों खलाय जागो बुइनि दुसियारो चिनि से दुसिनि जोंनि दिनै टंखायनि कागज से ताबो रेजिस्ट्रेशन खलाय जायखौ अथ'थ' बाइक गारिनिखाय जों रेजिस्ट्रेशन खायाखै नगद जों जे नकनि रेजिस्ट्रेशन सेक्रै आनगद जों आलमारियाव खाथिबि दङ चिनि भबिष्यत चिनि फिउचार तामुंनाय चिनि बुसाबतै चिनि बुसुरगनि अबस्था बाहायनाय आबनो जों वान सुनानि बान्दा दाखुरो बुकुरो अ हा नो रेजिस्ट्रेशन खायना बागै चिनि बुबाग्रा एकॉर्डो जों 1 नम्बर तो नियो दाखुरो बुकुरो 1 नम्बर जाते एडीसी अथॉरिटी थानियो चिनि हानि रेजिस्ट्रेशन खायदानि आप हान जों मारिनाय आबनो सिरिनो जों बुजिलिया তিনি কামিও ও মেম্বার বাই আং চেয়ারম্যান মিলাইয়া ব কুবুনি পার্টি সে খায়ো আং কুবুনি পার্টি খায়ো বিনি ধর্ম বাই আনি ধর্ম মিলিলিয়া ইনি जों খিবলাই তখাঙ্কাय जों ब समायाव थानसांनाय जों ब समायाव मोथांजागनाय बुबाग्रा सबसमायनो थाव खरसा बाय खरसा जों किसिसा जरानाबो बारे जों थानजा दंमायाबो बुबाग्रा साहेबले खरसा बाय खरसानो कायजागलाय दिहिनै बनि जुबानदो हिनि साव नरम कायजागलाय दिहिन साया सुनु किसिसा नायसिङै सह्य खायि जों थानसा दंलायनानै चिनि अधिकार मानानि बागै नि सायजोंब्ले अ धैर्य चिनि थानिबा तामनि बागै आसे गैयैखा आं वासवानासि हायसि जतनि क्षेत्रे आम तैया गोबां दङ चिनि बिसिङाव धैर्य गोनां न नायसिङै दङ उदाहरण आं सारान चिनि काका MDC bo 88 ni simi 93 jora bini period bo MLA khalailangka abuni pore mane khaimang bobo thangmang kamle kubun party o bobo to CPM o phaidi ni thangmang kabung congress o phaidi ke thangmang kabung kintu bo yakariable 28 বছর ni pore bo tini MDC o 28 বছর ni pore kebo am sete sojjo de khlai tongmano मानिया जे बरक सह्य खालायदोंमोन जे बरकनि थाखाय धैर्य दङ बो सालसा साक्सेस नाय न फियाबा आजागाव निजिनि प्रति बिश्वास दंना नांनाय बुइनो बिश्वास थायाबानो नों बाय थां थाक थागले नों बिश्वास खायना नांनाय जे इ मानो जों जुदि चेष्टा खायखाय जों मानो आपखौ जों बिश्वास खायना नांनाय बयजो खायना नांनाय ते गाइसा जब पनसलाई इम्पोर्टेंट निके अब जों बाइबल लोगो सब समय नुगो नों निनि सागो बुइनो क्षमा खायनानि एकेबा नाकारनानि क्षमता दंना नांनाय नाकारै मानि आंके इगु प्रब्लेम बबाय आं जीवनो गथालाय मानि आंके अब तें लालिया आंले आंनोनि बिसे गांगो बासारि खावै दङ आनी जेसे शत्रु नफाना आनी गाना तौरी फायदे आं बै तौरी फायदे आं बबाय 1 मास दं माने बबाय हाय आं बंधु काहाम ते बआनो माने आसके हामजना अम हायते आं तंगै मानाय ताम शत्रु दुनियाव
जों आसाय फाइमा जोंनो आसाय रिनायबो बुइनो जोंनो बुमुं फारिनायबो बुइनो जोंनो फरिनायबो बुइनो जोंनो फोरोंनायबो कलेजाव स्कुलाव फोरोंनायबो बुइनो साख्रि रिनायबो बुइनो जोंनो बेतन रिनायबो बुइनो थैका होनाय बालिकलांनाबो बुइनो संनायबो बुइनो बे तामासो जोंरो अहंकार दा तामनि अहंकार हिनो जोंरो जागा हामजागदी गुबैथाय हामजागदी हायसै आंनो बुबाग्रा साव दिप्रासानि बागै थैयासा बो सामुं खायनाय हिनि साइतो बुबाग्रा जोंखि जों बहाय बर' बहाय लिडार न मानै परन्त जों दाबो बो खासिए गंगाय जों बो जरा खासि जिराय साला ताबो जों बुबाग्रा न सेजाव गोबां बर' कक साइतो जे बुबाग्रा निजिनि आसि सम्पद याकारै जोंनो सुबानानि बागै त्रिपुरा फायथायै काप काबै कक साइतो खुबले बुइबाय दाबो बुइनि दफारबाय पत्रिका रगो गोबां कक हामिया सैजागो थकाय बुबाग्रा चाला त्रिपुरा सरनो थकायका ग्रेटार त्रिपुरानि कक साका ताबो बर' हिन साइतोंले सुनुक तंले जितेन चौधरी सुंनि बंनि कक रक सुनुक तंले त्रिपुरालेन ग्रेटार त्रिपुरालेन सामले कय बছর खाबा 2021 नि परेसे बुबाग्रा 19 जन एमडीसी श्रामानि परेसे त्रिपुरा मथा फाइसे जों किसा लराय खायले गबले 4-5 বছর থেকে आं जितेन चौधरी नो अबनो प्रत्येकटा मीटिंग नो प्रत्येकटा डायलॉग के आं अकंनो मासंग जितेन चौधरी संनो सीपीएम आसायखा 1917 सालाव 1917 सालनि सिमि ताबुक सुजरा सीपीएम नि दाबितामा समाजबाद गां बरनो सुंगानि तुगो नरो 100 বছর লাগি थाका ताबुक बनरो समाजबाद तुबुइ देमानखा जोंहा कक सुंगाले तुबुइ देमानखा सीपीएम नि आमतो বছর দশরথ দেব থেকে আরম্ভ নিপেন চক্রবর্তী থেকে আরম্ভ খাই মানিক সরকার সং 20 বছর মুখ্যমন্ত্রী চালাখা এক নাগারে সমাজবাদ তুবুই দেমান কা বর্ণ সিংকাই जोंखौ 5 বছরতে লড়াই খাইবো বুবাগ্রানি নেতৃত্বে 5 বছর বাই जोंग्रेटा टिप्रालेन कारै बियां थाका ताङै तुबुया ता टिप्रा सरन थकायो हिन साइतंखौ बुबाग्रा तमानि बागैनो तिनी त्रिपुरा हावो एडीसीओ 19 जन एमडीसी नामका 13 जन एमएलए नामका विधानसभा कोनो राजनैतिक बदल रिजनल पार्टी खाई ताबु सुदरते आमसे नाम देमानखा माइया अब शुधुमात्र पसिबल तिनी बुबाग्रा तमानि बागै ते नंनि आशीर्वाद तमानि बागै नंनि आशीर्वाद तेव नांगौ तामा आशीर्वाद बुबाग्राना थांगै रां पैसा सुबानानिया शुद्ध निजरा हामजागलाई तंगै थानसाखाय तंदि आबोसे तिरि बुबाग्रानि आपिल आबोसे बुबाग्रानि कयमुं ओ कयमुंनो नों आं रखामा खायनाय तिनि बीसीवाई सामुं थांखानि ब्लक कमिटी सामुं थांखानि रिजनल कमिटी सामुं थांखानि गोबां प्रब्लेम फायनाय प्रब्लेम करै आमते हाय कुनु राजनीति बदल करै हाय बीजेपी का प्रॉब्लम करे है जाए सीपीएम का प्रॉब्लम करे है जाए कांग्रेस का प्रॉब्लम करे है जाए जो तो राजनीति बदल प्रॉब्लम तो वो किंतु बुबाग्रानि जाओ त्रिपुरा मथा पार्टी अब पार्टिया अब कैसा त्रिपुरा सारगुनो मुथांनानि कैसा मूवमेंट से त्रिपुरा सारनो मुथांनानि बागै कैसा ऑर्गेनाइजेशन खामानि से आबो सिदिनो जों बुजिलायान गाय दाबुबो बिनि चालकमानि जायाको बिनि अमते हामियाको अमनो सालाय जों जुदि कक बांलाय तखाय जों ब जराव थांसांनाय सालाव बिनि नरनो जतनो नां कयनानि मुजुगो जे फाइदि जोंखौ अमहाय मानैयाव फाइनाय सालाव तेबो बांनाय आमन बागै तावानादि अमतै हाय मानै बागनाय तेबो डेभलपमेन्ट बो तेबो खायनाय साख्रि रखलांखाय साख्रि रखबो जों किसामिसा अबश्य दिनाय किंतु ताबुकनि जे मॉडर्न जुगो जतनो परीक्षा सारा कोनो चाकरी निया आबो जों जतनो छयमन आउन बागै तिनि बरं गोनां इएम जे साइतमनि जे टीसीएस पानुंथुं टीपीएस पानुंथुं जे कोनो पंचायत एक्सटेंशन ऑफिसर चाकरि पानुंथुं आईसीडीएस नि सुपारवाइजर पानुंथुं टीपीएस सिटी आबो चाकरि तलांगै दङ जारा काहामके परेनाय र ताबो चाकरि मानै दङ कोनो नेतानो रमनानि नागिया गाबो चिनि आमतेनि सिराय रगमो सुमो हायके मा फोरनाय चिनि अर तिनि दापारेन फाइजाक ब चिनि सिराय रगमो तुयै
skillni bisingtui football cricket thumungni bisingtui bosikango tolangni bagai bobo saitogui tongo ke bono subanani bagai sing oboshoi ready nadi chini sirairok borok se chini thinang sing sudu rajniti ni bagai sing wansugya rajniti khaimani logi chini thinang tini bobishot ni bagai sing wansugo chini sirairok ni bagai sing wansugo aboni bagai borno tini ojaga football rinai borno boot rinai borno badukung kokjangnai rinai jate chini simnani sirairok bo baisung butia haikai lovely na borgo hai tong chini simnani bo nongkhortong Sachin Tendulkar songbo asuk pore jagya Mahendra Singh Dhoni song asuk pore jagya Sunil Chhetri songbo asuk doctor engineer ya kintu sara Bharat borshoni borok tini sinio Rohit Sharma tono buijotono sinio tangai sini karon bo kereng bini thani skill tongo ang biswas khayo poito khlayo je tini simnani tiprasani bisingo gobangma kereng skill kereng kokna kereng thung kereng football cricket khaisikhani high jump long jump omhai gobangma thung kani bo tini simnani borok bo kom mone khayasi chini simnani borok resap thani bo komya gobangma singer tong kintu borok promote khlainani kiri जों रेडी दङ जेखुनु जराबो जोंनो फाइ साफाइदि तामोना तिनि अर केसिओ बागै दङ आं अबनि सिगां 2018 जेफोर एमएलए इंखा लुकुरकनि आशीर्वाद बाय आ जराबो आं सिमनानि कयजन सापनायनो किसानानि बागै केसिओ ड्राम सेट अफ टु पेड पाइल मानतो किन्तु तामनु सिरियास ग्रे नगद लांगै हायना खिखलाजा सरखिउ थाङो जे बागमा मानिगौ दा अमो हाय जाते तांथुं जतनो खारिउइ सामुं खालायखा हकै तिनि किसा मिसा फानथुं जुदि जोंनि बागबारि फिसिंयै जों जुदि इनकाम नि सोर्स अफ जों नुखा सिनि लुकुरक इनकाम खायतंगो हंगाय सिनिबो खाव शान्ति मानो हाय